खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। जोंनि गवालपारा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आमजंगा बर' ख्रिस्टि मन्दिराव अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिथाङा फोरोंलांनाय बर' सुबुं मोसानायनि सायाव मोनसे मावबादा लागासिनो दङ आरो बे मावबादाखौ बानजायदों बर' सुबुं हारिमु संरैखाथि आरो जौगाथाय आफादा आरो बियो जुलाइ दाननि 9 अक्ट'निफ्राय जादोंमोन ओमफ्राय बियो 11 अक्ट'सिम बियो सोलिगोन। बेनि भिडिअखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय।